दा आं बेनो नैबे जोहोलाव जांगिला बर' सावथुनखौ बा स्क्रिप्टखौ आंनो सुजुदों। गोदो जितु फिल्म आं बानायबोबाय थादोंमोन बेखौबो आंनो सुजुनाय आंनो बिथोन होनाय। नाथाय नैबे दानि जुगा कम्पिटिसन जाबाय आरो दा रायजोफोरा साबसिन हामसिनखौ लुबैयो, बाजेटखौ लुबैयो आरो दा बेनिखायनो आंबो एबार बाजेटखौ आगोलनिख्रुइ एसे गोजौआव थांनो थाखाय नाजादों आरो गोजौ लेभेलाव खालामनो थाखाय, खारन कम्पिटिसन जाबाय जोंनि बर' सावथुन मुलुगावबो दा। मा थासारिखौ लानानै लिरदों? थासारिया बेनो दा सोरबा सासे मोजां मानसिखौ सोरबा सासे मानसिया खस्थ' होबाय थायोब्ला, दुखु होबाय थायोब्ला बै मानसिया दुखु मोननानै रागाजों गाज्रि लाइन लालाङो आरो। ओमफ्राय बे गाज्रि लाइन बा गाज्रि आखुजों थांनायनि उनाव माखासे मानसिफ्रा उनाव जारला मोनफानो गोनां जायो आरो दुखु दाहा सहायफानो गोनां जायो। बे माबाखौ बिथिंखौ लानानै आं दिनैनि जोहोलाव जांगिला सावथुनखौ लिरनाय जादों आरो सुजुनाय जादों। सोर सोर महरगिरिया बाहागो लादों? महरगिरिया जोंहा बेहाय दङ, सेथियाव जोंहा सिनियर हिसाबै जोंहा पामफुलि गयारि थाबाय, बेनिफ्राय एक्ट्रेस फुजा बर', ओमफ्राय अलंबार गयारि थाबाय, आं थाबाय, ओमफ्राय माखासे दंबावो। ओमफ्राय आं दा नैबे माबायाव फैलाजि बरगयारिखौबो आंनि नैबे दिनैनि जोहोलाव जांगिला बर' सावथुनाव फाव खालामनो थाखाय हांख्रायगोन, बिथाङाबो फैनांगोन। माने जोंनि बर' सावथुननि बाजेटआ जाबाय बांद्रायबो खालामनो हाया। ओमफ्राय दा आं रायजो राजानि सायाव हगारना होदों आरो रायजो राजाया अनसायोब्ला आङो बेनिफिटखौ मोनफिनगोन आरो रायजो राजाफोरखौ आंनि सावथुनखौ नायनानै आंखौ थुलुंगा होनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जाबाय। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।